हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामनो सानदों। बेनो जाबाय PM-KUSUM यजना आसामनि मोनसे स्किम। बे स्किमा जाहैबाय गुबैयै फार्मार एबा आबादारि बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां मदद होगोन एबा बिथांमोननि थाखाय मोनसे बानजायथाव खामानि एबा स्किम। बेनो जाहैबाय PM-KUSUM यजना आरो बेनि सोमोन्दै जोंहा मा मुलाम्फा आरो बेखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ आरो मा डकुमेन्ट्स नांगौ एबा सोर बायदिया एलिजिबिलिटि जायो एबा एलिजिबोला सोर जायो एबा सोर एप्लाइ खालामनो हायो बेनि सोमोन्दै बे भिडिअ'आ जागोन। दायो जोङो जायखिजाया ब्राउजार लादो, नोंथाङा जायखौ बाहायो बेहायनो नोंथाङा टाइप खालामनो हागोन मोनसे रडालि रडालि। दायो बेबायदि इन्टारफेस मोनबाय लोगोफोर, बेखौ जोङो बोखोदो गोजौ फारसे। बेनिफ्राय जों बेबायदि नुनो मोन्दों रडालि, नोंथाङा नैबाव नुनो मोन्दों। बे साइडआव नोंथाङा क्लिक खालामना होदो। जोबोर बिजि साइडआ दासो गेवबाय, जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय लोगोफोर। बेवहाय नोंथांमोनहा नायदो, जों बेनि गेजेरजोंनो माखासे एलिजिबोल क्राइटेरिया सोरबायदिया एप्लाइ खालामनो हायो आरो मोनथावना जों बेहायबो मोनथिनो हायो। जों बाव नुनो मोन्दों इन्डिभिजुवेल, नोंथांमोना इन्डिभिजुवेलिबो एप्लाइ खालामनो हायो बेखौ। बेनिफ्राय नोंथांमोना मोजाङै नायदो गोजौ फारसेनिफ्राय बोख्लायनानै बेवहाय हु आर एलिजिबोल जों नुनो मोन्दों। बेहायबो नोंथाङा मिन्थिनो हागोन जे साइडआ खारदों। बेनिफ्राय जों नुनो मोन्दों फार्मार, ग्रुप अफ फार्मार्स, कपारेटिभ बा पन्चायत, फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन, बेफोरबायदि ग्रुप हिसाबैबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो इन्डिभिजुवेल हिसाबैबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनि मुलाम्फाया जाहैबाय सलार पेनेल लोगोफोर। बेनिफ्राय वाटार पाम्प सलारजों लोगोसे वाटार पाम्प नोंथांमोना मेचिनबो मोनफागोन आरोना। बे जाहैबाय बेसेबां जोङो 500 किल'वाटनिफ्राय 2 मेगावाटसिम नोंथांमोना बे मेचिननि पावारखौ मोननो हागोन आरो नोंथाङा बे हा थानांगोन। जिखुनु जा नोंथाङा 7.5 बिगानिफ्राय लानानै 30 बिगासिमहालागै बेनि गेजेरावब्लाबो जागोन। नोंथांमोना बेबायदि हा थानांगोन आरो नोंथांमोना जिखुनु जा क्रप्स मावनो हानाय एबा काल्टिभेबल लेन्डबो जानो हागौ आरो बेनि अनगायै गुबुन हाब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन। दायो जों नुनो मोनबाय बे गोजौआव कुसुम यजना, प्रधान मन्त्रि कुसुम किसान उर्जा सुरक्षा एन्ड उत्थान महाअभियान होननाय बेयो मोनसे स्किम। जों बेहाय थांनानै एप्लाइ खालामगोन। बेनिफ्राय जों गाहायाव नटिफिकेसन हिसाबै बाव नायनो हायो। बे नटिफिकेसन गोदान लेटेस्ट निउस दं नामा जों बेहाय नायनो खनसे। दायो लोगोफोर बेबायदि गेवबाय साइडआ, जों गाहायथाराव फैदो। PM-KUSUM यजनानि थाखायसो जों नायगोन। बेहाय जों नुनो मोनबाय PM-KUSUM यजना एबा नटिफिकेसन, बेनि आन्दाराव माखासे नटिफिकेसनफोर गोदान दङ नामा जों बेखौ नायगोन। अब्ला जों बेवहाय नायदो, बेहाय जेबो नटिफिकेसन गोदान गैया। बेहाय गाहायथाराव जों नायबावनि मा नुनो मोनो। गाहायथाराव एमेन्डमेन्ट गाइडलाइन्स कम्पनेन्ट PM-KUSUM, बेवहाय गोदान नटिफिकेसन गैया लोगोफोर। बेयो जाहैबाय 2022निसो। जों अब्ला बेक खालामफिननोसै। जों बेबायदि इन्टारफेस मोनफिनबाय। जोङो दानिया एप्लाइ खालामनो थाखाय PM-KUSUM यजना जों बेहाय क्लिक खालामसै। PM-KUSUM यजना मोनसे अपसनाव जों थुनाय लोगो लोगो बेबायदि जों इन्टारफेस मोननो हाबाय। बेनिफ्राय जों लेन्ड लिस्ट एबा EOI एक्सप्रेसन्स अफ इन्टारेस्ट, बेबो जों बेवहाय एप्लाइ खालामनाया बेनि टाइपआ गुबुन जागोन लोगोफोर। जों लेन्ड लिस्ट जों बेहाय थांनो नांगौ। जों बेखौ क्लिक खालामनानै होदो आरो बेनि सिङाव माखासे इन्टारफेस मोनगोन। बेखौ गासैबो फिलआप खालामनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन कुसुम यजना आसनिनि थाखाय। नोंथाङा बेवहाय दायो लोगोफोर बेबायदि इन्टारफेस फैबाय दे। जों बेखौ दानिया सिनाया, मोजां नुवा जादों। जों बेखौ डेस्कटप मडखौ जों अफ खालामफिननोसै। बेनि इन्टारफेसआ मा जायो अब्ला नै बेयो सिनायनानै नायनो हाबाय। जों नुनो मोनबाय इनफरमेसन अफ लेन्ड इन्टेन्डेड फर लिजिं आउट टु डेभेलपार्स फर सेटिं आप अफ सोलार पावार प्लेन्ट आन्डार कम्पनेन्ट अफ PM-KUSUM स्किम। जों बेवहाय बेखौ फिलआप खालामनांगोन। ए नाम्बार एबा ए अपसनाव जोङो बेहाय एप्लिकेन्टनि मुं जागोन। ओमफ्राय नैबे नैथियाव
नोंथाङा जाय गुबै हा बिगोमा बे लेन्ड अनारनि मुंखौ बाव होनांगोन। बेनिफ्राय 3 आव जोङो टाइप अफ लेन्ड, लेन्डआ मा टाइपनि जों बेखौ बेहाय टाइप खालामनांगोन। जों बेहाय नायोबा नुनो मोनबाय बेरेन टाइप बा काल्टिभेबल, माने क्रप्स खालामनो हानाय बा आबाद मावनो हानाय हा नंगौ ना नङा ना बेरेन, बेखौ नोंथाङा क्लिक खालामदो। जोङो काल्टिभेबल लेन्ड बा काल्टिभेबल लेन्ड खालामदो। बेनि उनाव जोङो नेम अफ अनार्स अफ 4 बर्डारिं लेन्डस, बेवहाय सा सानजा खोला सानजा सोनाब बा मोनब्रैबो दिगजों नोंथांनि हानि बर्डारफोरनि एबा लेन्ड अनारनि मुंखौ बेवहाय होनांगोन। नोंथांनि हानि एबा जा लेन्ड रेकर्डजों नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामदोंना, बे लेन्ड रेकर्ड एबा बे लेन्डजों जा बर्डार साइड, बे बर्डारनि हानि बिगोमानि नाम फारब्रैबो दिगनि एबा मोनब्रैबो दिगजोंनि नोंथाङा हा बिगोमानि मुं लिरनांगोन। इस्टार्न साइडजों सोरनि हा दं, वेस्टार्न साइडजों सोरनि हा दं, नर्थार्न साइडजों सोरनि हा दं आरो बेनिफ्राय साउदार्न साइडजों सोरनि हा दं, बे लेन्ड रेकर्ड एबा लेन्ड अनारनि बर्डाराव बेखौ नोंथाङा टाइप खालामनानै होनांगोन हा बिगोमानि मुंखौ। बेनिफ्राय डिटेल्स अफ कन्टेक्ट, बेवहाय मा फैयो, नेम अफ अथराइज्ड पार्सन्स उइथ पावार अफ एटर्नी, जाय नोंथाङा एप्लिकेन्ट बे मुंखौ नोंथाङा बाहायनो हो। बेनिफ्राय प्लिज आपल'ड पावार अफ एटर्नी, नोंथाङा जा बे पावारखौ एबा पेनेल सलार एबा वाटार पाम्पखौ जाय जायगायाव नोंथाङा इनस्टल खालामगोन, बेनि प्लेसखौ नोंथाङा बेवहाय आपल'ड होनो नांगोन। बेनिफ्राय पस्टेल एड्रेस, नोंथाङा बेवहाय पस्टेल एड्रेस एबा पस्ट अफिस, बेनिफ्राय पिन नाम्बार, बेनिफ्राय गाहायाव मा दङ, मबाइल नाम्बार एबा वाट्सएप कन्टेक्ट नाम्बार, मोननैखौबो होनांगोन। बेनिफ्राय इमेल नोंथाङा बेहाय होनांगोन। गाहायथाराव बि नाम्बाराव दङ डिटेल्स अफ लेन्डनि डिटेल्स बेहाय होनांगोन। टटेल एरिया अफ लेन्ड इन बिगा, टटेल बेसेबां बिगा दं नोंथाङा बेखौ होदो। बेनिफ्राय गाहायाव मा दंबावो, एरिया प्रप'ज फर लिसिं फर PM-KUSUM इन बिगा, बेहाय टटेल बेसेबां हाखौ लानानै नोंथाङा कुसुम यजनानि थाखाय एप्लाइ खालामगोन एबा नोंथाङा बेसेबां क्रप्स मावगोन बेनि बिगाखौ एबा एमाउन्ट हानि बिबांखौ नोंथाङा बेहाय टाइप होनांगोन 2 नाम्बाराव। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथाङा बेहाय सेलेक्ट खालामदो, सेलेक्ट खालामनानै होदो नोंथांनि बबे डिस्ट्रिक्ट बेखौ। बेनि उनावहाय रेभिनिउ सार्केलखौबो होदो। बेनि उनावहाय ब्लक, बेनि उनाव पन्सायत एबा VCDC, बेनिफ्राय गाहायथाराव 4 नाम्बाराव नोंथांनि भिलेज, बेनिफ्राय गाहायाव कनसार्न एपिडिसिएल अफिसेस, माने बेहाय इलेक्ट्रिकेल सार्केल एबा साब डिभिजन, बेखौ नोंथाङा होदो। बेनि उनाव गाहायथाराव कनसार्न, बेहाय बेबो बे इलेक्ट्रिकेल स्टेसन एबा नोंथांनि साब स्टेसन बा साब डिभिजन, बेखौनो नोंथाङा होदो। बेनिफ्राय गाहायाव मा नुनो मोनदों जोङो, डेट, नोंथांनि एप्लाइ डेट, बेनिफ्राय फुल नेम एबा जाय एप्लिकेन्ट, जाय एप्लाइ खालामग्रा, नोंथाङा नोंथांनि नामखौ बेवहाय टाइप खालामनानै होदो। ओमफ्राय बेनिफ्राय गाहायाव नोंथांनि रुरेलनि नेम एबा गामिनि नेमखौ होदो। जोबथारनायाव गाहायाव जोङो साबमिट एप्लिकेसन नुनो मोनदों, बेहाय साबमिटआव थुनानै होदो। बेनिफ्राय नोंथाङा प्रिन्ट आउट खालाम एबा नोंथाङा PDF हिसाबै नोंथाङा बेखौ सेभ खालामनानै लाखिनो हागोन। आरो नोंथाङा जोबनायाव नोंथांनि जा मबाइल नाम्बार होदों, कन्टेक्ट वाट्सएप होदों, बेहाय नोंथांनि गासै नाम्बाराव मा खालामगोन, अफिसनिफ्राय जेब्ला रेजिस्टार जाबाय एबा एप्रुभ जाबाय, नोंथांनाव कल खालामगोन आरो सुलाद लागोन। अब्ला नोंथाङा बेनि जोहै नोंथाङा मिथिनो हागोन जे एलिजिबोल जागोन ना जाया एबा सर्ट लिस्टआव नोंथाङा गाखोगोन ना गाखोआ।